판단문에 들어오니까 이렇게. 지금 촬영 이제 용 파는 거지 용 파는 거. 미지마 홍는 거. 이 시비 용 하는 거. 내 미지 홍 말고. 아이고 गुड मॉर्निंग एवरीवन एंड हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूं दोस्तों तो लोगोफोर दिनै माने जोंहा फिसाजोनि दनिस्का बसुमतारिनि रानिनि खानाय सिननाय दं आरोना नै जोंहा मंगलदैनिफ्राय आलासिया मोनफैलायबाय खावब्लानो मंगलदै भगतपारानि माइ थांनो आंनि बाइकआ माइ थांखो जेबो थांखो नै जोलोआ माख्लै हायनायलै जोलोआलाय माख्लै हायनाय सुबुं दुगा माराया थांबाय ओमफ्राय दा दिनै खानाय सिनगोन नालाय राननि एसे माने लाहार फाहार खालामदो आरोना अखा फैनो हागौ नालाय बोथोरा खोमसिथार नै ट्रिपाल खोंसै एसे नैथिहाय फंबायमोन माबा खालामगासिनो दङ खुन्था जावदों दे थाब थाब जाव ट्रिपालखौ मैया बायनानै लाबोबाय मंगलबारनिफ्राय दायो खोंनोसै बेखौ धनिस्कानि दिनै ओंखाम दौगोन खानाय सिनगोन मेथाइ मोनजासिगोन मामायानो फोथा थुनलायदों माथो ओइ जाया जाथ'नो मोना हम सानबासो जागोन गारि गाखोनो मोनबाय थानायखाय बुंलायदोंना नोङो ने बुंनो रोंबाय दा बै जाथारसै मोनजाथ'आ माबा बुरुनो हाय दे होनदो गुग्ला जागासिनो आरोना नै लोगोफोर माने बिराद खस्थ' मोनो गुग्ला जाबाथाय मानसु सासु हामाखै नै माबा बिलाइ होनानै लादों आङो दुब्लिनि आइया देना होदोंमोन नालाय दे बादिंलायबावलाय जाहां जाथारबाय नै अखानि थाखायनो बिदि खानो गोनां जादों नै अखायानो दिस्टार्बथारना मा होनदों फंबाय जालाख' दे माने दिनैबो खोथिया फुबावदो आरोना जोंहा ओमफ्राय फुजाबो दं नालाय रानिनि खानाय सिननाय दङ दिनै जैग' लाग्रोदों बेनि उनावसो जागोन दा खानाय सिननाया खोथिया फुग्राफ्रा दिनै मटर लाबासो आं नोंसोर मटर जानो बाबाय होननायखाय सान्दुंआसो थिं जासिगोन दायोबा जागोन एबार मोखां खोबथेबावदो नोंसोरो नै मोनामालै जलफान जासिगोन ओइ माखासेफ्रा फुगासिनो दं फैद' सालों फैद' बै नैबे माबा खेवनानै दोननायखौ दा जमा खाथुमलांदो फुनानै फुवासो होनबावदों नोंसोरो हा एसे बुस्रुनानै खानांगोन मा मोखां खोबथे बोलायलायनाय बेलाय नै जुम खालामथारबाय आं नै दिपालिया बेनो नै दिपालिनि बिराद कमेन्ट फैदों सेंग्राफोर ओरैजायबो नैबो एसे फुदों लागाव दाउस्रिया जिबायदि हाथाइखौ देखेबाय थाबाय आरो हा बैयाव दैयाव हाबलां माबायाव खालभाराव हाबलांनो हायोथ' खथ' मोजां बैयाव हमनानै ओइयाव हमनानै बारलां गाखोनो हायोथ' गराय लोंग्राखौ लोंलायथारो आरो नोंबो बारा लोंना दे फेगोन खांनाङालै खांराङा बैथिंसो जिरायनांगौमोन आरो माखासेया बैथिंजाय बै बुट दोननायथिं
बुरैनायथिं बेयावनो जिरा बेयाव जिराय जायो लेवाट गैया गैयाथ' जिराय जायो गय बिलाइ दिनै सानसेखौ खस्थ' मस्थ' जादो होनदो मोनबाय माबा मोनबाय रेमाय मोनबाय त्रिपालखौ खाजोब्बाय जोङो ओमफ्राय दा दसे थाना नापित फैगोन आरो फुजानि थाखाय रेडि खालामजोबग्रोबाय दायो जैग' होनांगौ ओमफ्राय मन्दिराव हाबग्रोगोन मन्दिराव हाबखांनायनि उनाव जैग' होगोन आरो बिमा गंगायाव भासान हैनांगौ दं ओइनो बिबैयाबो मोनफैबाय धनिष्का बिबै ओमफ्राय बिमा 엄산 신네 마마 예 누등 셀 이스 kitip nisidininne ne kita nama ini kita kamu ini रविवार बाराय जोनोम सान रविवार बाराय द्वितीय तिथि उत्तराधारा नक्षत्र नवजुग कौलभकरण धनुराशि नरगन धनिष्का बसुमतारीखौ सुराकरन खालामनानै बिनि जोनोम खानायखौ सुराकरन खालामनानै लोगोसे बिमा गंगायावबो दिनै हुम जैग' होनानै भासानि होनाय जागोन दा बिनिखायनो दिनै नियम नितिनि गेजेरजों गिबि गिबियावनो नुजाथिफैनो हानाय आलासि बिग्राय बसुमतारी बिथाङा नुजाथिफैदों बिमाय हिसाबै बिमायानो सिगां नियमखौ एसे खनथाम खानायखौ सिनग्रोनो थाखाय आं खावलायनाय जाबाय दिनै धनिष्का बसुमतारी ओरैनो खनथाम खनसे होनबानो जाबाय खनथाम खुलुमग्रोदो गथ'खौ खनथाम खुलुमनांगौ हमफानाङा बिमाया हमफानाङा बिमाया हमनांगौ नालाय गुदियाव हाबाबो जायो दासो खनसे मोनफेरदोंना taklo जासिगोन धनिष्काया जाबाय दोनदो बे आगोलनि बिदिनो मामा थागलो जाबाय taklo जाबायलै taklo
taklu. Dan itu nih sekarang di Nudin kok. Udah terlalu nungkernya. Nih. Udah nungker baik.